मालायनि बबेबा साइनबर्डखौ फरायनो रोंब्लाबो बेबो जाबाय बे समाव साख्रि मावनायनि बाथ्रा ऋषि मुनिनि समाव गोदो गोदाय जे समाव सोलोंथाइ होनब्लाबो सोलोंथाइखौ होदोंमोन आरो बे सोलोंथाइया गुदियावथ' लिरनायबो गैबावामोन गियान संसारनि सोमोन्दै मानसिनि जिउनि सोमोन्दै जों माबोरैबा गाव मिथिंगाजों जुजिनानै हालांगोन बिनि सोमोन्दै गोदोहाय सोलोंथाइया बेबायदि फोरोंनाया बेयाव लिरनाय आखर ओंखाराखैमोन। बिनि उनाव हांखो ओंखारबाय हांखो ओंखारनायनि उनाव हांखो सिनायनाय आरो बिनि उनाव लिरनाय बे फैबाय। बे समाव लेखा बिलाइ गैया दंफां बिगुराव लिरदों जों उन्दैबाबो कलम गैयामोन दावगांजों लिरोमोन दावगां खालिखौ गावनो बानायनांगौमोन बायदिसिना माबाजों मा होनो बिदैजों मोनथिबाय आरो बेजोंनो नोङो लिरनांगौमोन। बारा गोबावनि बाथ्रा नङा बेफोरो दिनैनिफ्राय बेसेबां 40 बोसोरसो सिगांनि बाथ्रा बेफोर माने फावथेना ओंखारदोंब्लाबो जोंनाव सफैयाखैमोन कलमा ओंखारदोंब्लाबो सफैयाखैमोन। जोंनाव निब गोनां मोनथिबाय कलम होनो ना पेन फावथेन जों फावथेन होनोमोन बर'आव कलम होनबाय नङा होमबा कलमखौनो होना होमबा बर'आव फावथेन कलम फाउन्टेन मोनथिबाय निब गोनां आरो बेवबो एकदमबारे दाम खमनि जोंहाथ' दुखिया जानला मोनला हाथायाव बबेनिफ्राय हरेक माल बायदि फैयोमोनथाय फावथेना बे माबा थायो मा होनो मादा थायो बिनि सायावसो निब थायो स्टिलनि आरो लिरनायावनो गोदोनि कागजाबो बारा मोजां नङामोन दहलांबाय थानानै दावखोलांनानै ब्लक जायो होमबाना खालियानो गवा होमबाना जों ओरै खालामनांगौ गस्लाया गासिबो खालि नांजोबो जोंना मोनथिबाय गस्ला गेन्जियाथ' ओरै हुगारबावोसो फावथेनानो गोबाबाय थायो फावथेनानो गजोबनानै थायो बेनावसो दामि फावथेन ओंखारबाय डक्टरबाथाय बे बिराद एक नम्बर कलमसै बिनि उनाव चाइनिज कलम फैदों आरो बे गावनो ओरै सोबखांनानै खालिखौ बोखांनो हायो। जोंनि दिनाव प्रत्येक रबिबाराव जोंना डिउटिया मामोन बे कलमखौ खेवजोबनानै सुनाय एकदम कागज बे मामर जानाय हाबनानै थानायखौ जोङो एरख'जोबनानै साफा खालामना लानांगौ। बे जाबाय जोंनि दिननि फरायनाय। बिनि उनाव नोंसिनि दिनाव फैबाय दा डट पेन जोंनि दिनाव डट पेन फैदोंमोन मास्टारआ लिरहोआमोन बुयोमोन आखर गाज्रि जायो होननानै हांखोआ गाज्रि जायो होननानै डट पेनखौ जोंखौ इउज खालामो जोंनि समाव। आजिखालिथ' फिजिक्स केमिस्ट्रि खोथा गैला नङा होमबा डट पेनखौ बयबो इउज खालामो। माबायदि फैदों सोलोंथाइया बेनि उनाव जोंनि दिननियाव ओरैनो मिथिंगानि सोमोन्दै बायदिसिना साबजेक्टनि सोमोन्दैल'मोन बेजोंनो जोङो फरिखा होबानो जाबाय बेजोंनो जों मेट्रिक पास जायो बेजोंनो फरायहैयो। आथिखालावथ' बे गैलाना उन्दैनिफ्रायनो प्रजेक्ट मानि सायाव स्पेसिफिक भाबै माने बिनि सायाव नोंहा गियान थानांगौ आरो बेफोरनि प्रजेक्ट खालामहोबाय थायो दानि दिनाव माबायदि सोलायबोबाय थादों फरायनाया आरो दा मा खालामनो नागिरखो नै निउ इडुकेसन पलिसि फैगासिनो दङ नोंसोर मोनहैगोन सोरबा सोरबा निउ इडुकेसन पलिसियाव नोङो दा माने माबानिफ्रायनो मा होनो नार्सारिनिफ्रायथ' जानोसै दा नार्सारिनिफ्राय सरकारि स्कुलाबो नङा नों मा फरायगोनखौ क्लास 9 ना मानिफ्रायनो थिग खालामनांगोन 9 निफ्रायनो नों साइन्स फरायनो ना आर्ट्स फरायनो ना कमार्स फरायनो बेखौ 9 निफ्रायनो फरायलांथारनांगोन नों बेकार आरो दस्राखौ सोलोंनानै लाब गैया आरो बेवहायनो नों थिग खालामनांगोन डक्टराव थांनो ना टेक्निकेलाव थांनो मेडिकेलाव थांनो टेक्निकेलाव थांनो ना मास्टार जानो दा मेनेजमेन्ट जानो बे थाल्ला थुल्ला बेवहायनो नोङो बासिनानै आरो बेखौ फरायलांनांगौ। ओमफ्राय बिनि गेजेराव नोंहा दानाबा कम्पिटिसन नोंहा दिनै मा दं 20,000 केन्डिडेट आरो पस्टआ बेसेबां 100टा बा 200टा साख्रिया मोनगोन 200 जन आरो केन्डिडेटआ थागोन 20,000 मोनसे आयदायाव दाथ' माने लाख थानो नागिरो दा मानो ज' बयबो एप्लाइ खालामो दा जुनियर एसिस्टेन्ट साख्रि केरानिनि बेवहाय बयबो एप्लाइ खालामबायनानै साइन्सआबो खालामो कमार्सनियाबो खालामो आर्ट्सनाबो खालामो गासिबो ओंखायनो लाख सहैनो नागिरो ओमफ्राय नैबेबायदि जेला बोखावलांगोन अब्ला नोङो खमावब्लाबो 20,000 30,000 बेबायदि केन्डिडेट
जागोन आरो फिसा बिनि गेजेराव नोङो 100 जनाव नों मोननांगौ होमब्ला 20,000 मानसिनि गेजेराव नों बयनिख्रुइबो स्मार्टसिन जानांगौ एक्सपार्टसिन जानांगौ नङा होमबा दा बेनो जाहैबाय नोङो जुदि दिनै फरायनायखौ गोसो होनानै थाङाबा मोजाङै फरायाबा गुन गोनां जुदि नों जानो हायाबा नोंनो गुन गोनां जानांगौ नङा होमबा थाइजौआथ' बयनाबो थाइजौ माबायदि थाइजौ जानांगोन गोदै जानांगोन ना होमब्लासो मानसिफ्रा बेखौ बायगोन नंगौ नङा गोखैखौ सोर बायनो गतिके थाइजौआ ओरै खहेहे जाबानो थाइजौ आंबो थाइजौ होनबा जानाय नङा बे थाइजौनि गेजेराव सोर थाइजौआ दाम दं जाय गोदै थाइजौ दा नोंबो बयबो एमए पास जाबानो जानाय नङा एमएससी जाबानो जानाय नङा डक्टर जाबानो जानाय नङा डक्टरनि गेजेरावबो ओरैबायदि डक्टरनावसो थाङो जाय डक्टरा बेमारिखौ एकदमबारे गमामायैनो मोजाङै नायनानै बेमारखौ हमनो हायो आरो थार मुलिखौ लिरनानै होयो जायनि मुलि जायोब्ला हामो बे डक्टरनावसो थाङो माखासे डक्टरनाव थांनो नागिरा मिथिबाय मानो बेना गुना खम आरो सोरबा डक्टरनि गुना बारा गतिके सोरनो नों दखान हो बेबो गेलामाल होदों बेबो गेलामाल होदों बेनाव हाबा मानसिफ्रा बेनाव हाबफैयो अब्ला बेनि मालफ्रा हयथ' फ्रेश बेना एसे दाम खमखौ बायै बायै लाबोयो माने गुदामफ्राव एसे माबा जानानै थानायखौ ओंखायनो बेनाव हाबा आरो नङाबा बेना खोथाया खाब्रां खाथां बेहा गोदै रायलायो ओंखायनो जाय गोदै रायलायो मोजां रायलायो बेनाव हाबबाय जाय गोदै रायलाया खाब्रां खाथां बेनाव थांला होमबा नों नायदो गासिबो बुस्थुआवनो नोंनाव मा थानांगौ गुन थानांगौ गुन थायाब्ला जेबो जाया मानसिजों अनजानोब्ला नोंनाव गुन थानांगौ नोंहा जुदि मोजां गुन गैया नों जुदि बेबहार मोजां नङा नों जुदि गिदिरफोरखौबो गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनानै खोथा रायलायो आरो जुदि अहंखार जायो खालिल' नों नांलायबाय थायोब्ला नोंखौथ' मोजां मोननाय नङा ओंखायनो नों गावखौनो सोदांनानै लानांगोन जे र' आं बिदि बुंबा बे गाज्रि मोनगोन नामा ओंखायनो आं ओरैसो बुंनोसै खोथाखौ सिदा होनालासिनो ओरै आं खेंख्रायै होननोसै दिनै बेखौ आं बारा मोजां नुवाखै रागा जोंनाय बायदि नुबाय थादों आं दिनै बुंला आं दस्रा दिनाव रायलायनोसै नों समखौ नायनांगोन आं ओरै बुंबा बे गाज्रि मोननो हागौ ओंखायनो आं एसे सिं जानानैनो बुंनोसै होमब्लासो नोङो अनजागोन बे गुना नोंहा थानांगोन मानसिखौ मोनथिनो हानाय मानसिखौ बुजिनो हानाय मानसिखौ सनमान होनाय नङा होमबा मानसिखौ मानिनाय बे गुना नोंनाव थानांगोन ओंखायनो गुन गोनां सोलोंथाइ होनोब्ला जों फरायनायाव गोसो होनांगोन जोंनि मोनफ्रोमबो जि कर्स दं बे कर्सखौ हागौमानि जोङो बुजिनो नाजानांगोन मखस्थ'ल' फार्स्टआव मखस्थ' लानांगोन मखस्थ'नि उनाव बे मानो होनब्लाना नोंनाव लासै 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 बुजिनाया हाबफैगोन आरो बे बुजिनायजों लानानै नों जेला आवगायलाङो अब्ला नोङो गमामायैनो सासे गुन गोनां फरायसा जानो हायो सोलोंथायाथ' सोलोंथाइ लेखायाथ' लेखाजों फोरोंगिरिया फोरोंगिरिजों नङा होमबा नाथाय बिनि गेजेरावनो नोङो बोरैहाय साबसिन फरायसा जानो हायो साबसिन फरायसाबा सरासनस्रायै मा जोङो फरायनांगौ दा जोंनि गामियाव बा जोंनि फरायसालियाव फरायनायाव जों जोंनि गेजेराव माखौ नुयो बांसिन जोङो टेबोलावनो जनो बायो गुबुन गुबुन आयदानि गियान लानायाथ' आलादा बाथ्रा नाथाय जों टेबोलाव जिरायनो बायो नंगौ नङा हा सानाव सानफ्रामबो फरिखा खाथिबासो एग्जाम खाथिबासो आजिखालिथ' एग्जाम गैला नङा होमबा दालाय क्लास टेस्ट मा होनो बे क्लास टेस्टखौ आजिखालि इउनिट टेस्ट गोदो जोंनि दिनावबा खेबनै एग्जाम जायो हाफ इयारलि एनुवेल 6 माहिलि आरो 12 माहिलि माने बोसोरारि आनजाद आरो 6 दाननि आनजाद बाखि दिनाव जों फुरा गेलेबाय थायो दैयाव दुगैलाय नेवलाय नागिरलाय एन्जर नागिरलाय माबा माबि फिथाइ सामथाइ नागिरलाय एकदमबारे ओमफ्राय जेला 6 दाननि आनजाद हाफ इयारलि आनजादनि रुटिन होबाय होमब्लासो जोङो एकदम लेखाया नायनोसै आरो बेबो दसेल' 1 घन्टा गोदोना आरोखि 2 घन्टा बेसे फरायबानो बहुत गोदोनि दिनाव एसेबां जेबो गैया फरिखा खेबसेल' नालाय आरो फरायलाबाय 6 दाननि आनजाद थांबा 6 दानाव एसे मोनबा मोनबाय नम्बर मोनाबा मास्टारफोरजों एसे बुजाबाय आरो बावफिनलायबाय जेबो गैला ओमफ्राय बोसोरारि आनजाद फैबाय नै बेखौ एसे सिरियास लानोसै दाना पास जाथारनांगौ मोननै पास दं जोंनि गेजेराव ग्रेस पास आरो डिउलि पास नों जुदि 30% मोनजोबोबा 30 जौखोन्दो होमब्ला बे डिउलि पास
जोंहा बेखौबो नायो आरो सोर ग्रेस पास आरो सोर देउलि पास आरो ग्रेस पासाव बुरजा नाम्बारबाबो बे डिभिजन मोना देउलि पासब्ला बियो खिन्थु प्रायोरिटि मोनो ग्रेस पासनिख्रुइ बेहा प्रायोरिटि दं देउलिया ग्रेस पासआ जाहैबाय अबेबा साबजेक्टआव 25, 22, 27 मोनगोन 30 मोनहैनाय नङा गांफा गांनै साबजेक्ट अबे सेथियावखि मोना बेहा प्रायोरिटि गैया बेयो नम्बरा 5 नम्बर बारा मोनदोंब्लाबो बे सेथियाव थाङा बेयो नैथियावसो थाहैगोन बेबायदि मोनसे ग्रेडिं सिस्टेम जोंनि दिनाव बेबायदि दङ नोंसोरथ' दा बे गैला दा जाहैबाय एकदमबारे इउनिट टेस्ट नङा होमबा एबारथ' मेट्रिकआनो जायासै इउनिट टेस्टखौ लानानै नाम्बार होनांगोन ओंखायनो मोजांबो गाज्रिबो नाथाय मोजां गाज्रिया गावनि सायावसो नों जाहैबाय बेजों गोरोबनानै थांनांगोन नों मारै सोलायनो आं इउनिट टेस्टखौ मोजां मोना नों मोजां मोनदामोन जोंना नियमानो बेनो खान्थियानो बेनो नों हारसिङै मोजां मोना होनब्लाबो नों गवा नों बेजोंनो सानफ्रोमबो फराय इउनिट टेस्टखौ नोङो बारलांबाय थानांगोन फरायोब्ला हायै जेबो थाया फरायनांगौ जों जायफ्रा मोजां रिजाल्ट खालामो मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव बिसोरो टिभियाव जेला बुङोना सोंब्ला 18 घन्टा फरायनायनि बाथ्रा दं 18 घन्टा 18 आवार्स मोनथिबायना 8 घन्टा होनबा बेसेबां घन्टा थायो सानसेयाव 24 घन्टा अब्ला 10 घन्टाखौ 4 घन्टा उन्दुनानै 2 घन्टाखौ खिनाय हासुनाय दुगैनाय जानाय बुजिबायना बाखि लेखायावनो नायगासिनो 18 घन्टा फरायनानै बिसोरो मा मोनो 99% आजिखालिथ' 100% मोनो बहुत साबजेक्टआव होनबाबो आं होनबाय 98% मोनो खमैब्लाबो बिसोरो खालामग्राफ्रा मा होनो 16 आवार्स 14 आवार्स 14 घन्टा फरायो खमावब्लाबो 14 घन्टा फरायो आচ্ছা जोङो दा बेसेबां घन्टा फरायो आं बुङाब्लाबो नोंसोर मिथिखागौ मालाबा फराया मालाबा फरायो आरो फरायबा बेसेबां फरायो 1 घन्टा 2 घन्टा नङा होमबा आरो सानसेयाव जुदि सोरबा बिराद माने मोजाङै फरायो होनोब्ला बे फुङाव 2 घन्टा मोनायाव 2 घन्टा 4 घन्टा नङा होमबा बेखौ जों बारायनो हायो ना हाया नोंसोर बारायनो हायो ना हाया बे फरायनायखौ बुजिबायना जुदि नोंसोर दा सानसेयाव लेखा नाया सानसेयाव 1 घन्टा खरि नायनो सोलोंग्रो गोथाव मोनलांनांगौ माने सब बुस्थुआवनो खेबसेयावनो गोथाव मोना मोनथिबायना जादावबाय थायोब्ला थांखुआ गोथाव नामा थांखुखौ मोनथिगौ सोरबा जुदि जाखोमादोंबा मोनथिगौ जे थांखुखौ नों बेखौ जायो नालाय नंगौना नङा नाथाय दिनै जादाव समफोर जादाव जोबनायावथ' बियो थांखु जायाबानो थानो हाया बिराद गोथाव मोनो नंगौना नङा थांखु एथ' गाज्रि बुस्थु थांखुआ जौ नंगौना नङा फार्स्टआव सोरबा जौ लोंजेनबाय आरो नोंसोर दा लोंदे आं बुंनायखाय मोनथिबाय जौआ बिराद गाज्रि गोथाव होननाय गैया खाब्रां खाथां एकदम अर खामनाय बायदि मोनलाबाय जौआ नाथाय बेखौनो लोगोफोरनि थिननायाव सोरनिबा थिननायाव लोंदाव उनावहाय मा जौ लोंनायखौ रायबा खारखोमाग्रा जायो है दा रायलायगोनसैलै बियो होनसै खारखोमानोसै आरो लोंखोमाहैबाय थानोसै बुगा जोबनानै बुब्ला थैयो मोनथिबाय मानसिया माबायदि गोथाव मोनो जौखौ मानो गोथाव मोनखो लोंदावबाय थानानै थांखुखौ मानो गोथाव मोनखो जादावबाय थानानै होनब्ला लेखाखौबो जों फरायदावबाय थायोबा मोजां मोनगोन ना मोना लेखा नङाबानो थानो हानाय नङा बिमा बिफाजों मेगन सायनायाव अबेबा खामानियाव जफाबाबो नों लेखा गांसे लागोन बिफानाव माबा माबि बिबाय थागोन आफालै मबाइला आंना थिग नङा नङा होमबा आजिखालि ओरैयासो नों जाम्बालै माबायदिखौ बायनानै फैदों ओमफ्राय दसे फरायलायबाय आंनो गंसे होनो हाया होमबा गोदान गतिके नों बिफाजों माबा माबि रायलायबाय थागोन खिन्थु गेजेर गेजेर लेखा बोदलानानै नायबाय थागोन आरो बे नायबाय थानायनि गेजेराव मोनफा मोननै इम्परटेन्ट खोथाफोरखौ नों गोसोआव लालांबाय था फरायनायनि हुदा जायोब्ला बिदिनो जायो बिमाया मैगं सायबाबो बिमाजों जफाबा लेखा गांसे लाफानाय हुदा नों बाहेरायाव बेरायनो थाङोब्ला लेखा गांसे लानानै बासाव नायलांबाय थानायनि हुदा आजिखालिथ' मबाइलावबो नुयो नों जुदि मोजांखौ सोलोंलांनोब्ला माखौ नांगौ मबाइलाव नागिरबानो बिनि लिरनायखौ मोनजोबो आरो नों फरायलांबाय थानाय बेखौ जों दा हुदा खालामनांगौ हुदा अयभास मोनथिबायना जेरै सादा जानायखौ अयभास खालामनानै जौ लोंनायखौनो अयभास खालामनानै नङा गाज्रिखौनो सोलोङो गाज्रिखौनो खालाम जों मानो गाज्रि खालामनो
जों मोजांखौ सोलोंनि गतिके दैलि जुदि 1 घन्टा फरायदावोब्ला लासैनो बाराय जोङो फुङाव 2 घन्टा 3 घन्टा फरायनो हागोन फुंनि 5टायाव सिखारबाय नै दा बायदियाव मोखां सुबाय 5:30निफ्राय फरायबाय 5:30 6:30 7:30 8:30 8:30निफ्राय फ्रेश जाबाय ओंखारबाय ओंखाम जानानै स्कुलाव थांबाय साइकेल दंखायो आजिखालि बयहाबो जोंनि दिनावथ' थाबायोमोन बेसेबांबा गोजान बिनिफ्राय थामोनफोर थाबायलाङोमोन फरायनो मोनथिबाय दाथ' नोंसिना बिदि नंला खाथियावनो स्कुल दं बयहाबो गतिके बेबायदि जे मिलायनानै लायो मोनायाव बिनिफ्राय 5टानि उनाव जुदि न'आव हाबो लेखा फरायो नङा होमबा 5टायाव मोनाया होमबा दा 5टायाव मोना 5टानिफ्राय 6टा 7टा 8टा 9टासिम आजिखालि कारेन्ट थाबाय नालाय थाब उन्दुला जोंनि दिनाव कारेन्ट गैयामोन बाथिसोमोन गतिके बाथिजों स्राङानो जाया नालाय जेराव जयो बेयावल' ओंखायनो थाब उन्दुयोमोन बिराद हर थौनाय बायदि दाना कारेन्टआ जोंबाय थायो नालाय सान बायदि मोनबाय थायो ओंखायनो लेक्सार मारिबाय थायो माबा मोनसे खामला गाज्रि माबाखौनो जोङो हुदाखौनो खालामबाय थायो नागारा सान बायदि मोनबाय थायो उन्दुनांसिगौ बेखौ जों बुजिया आरो फुङाव सिखारनो बानोसै उन्दुनायाव लेट जाबाय नालाय ओंखायनो बेनि गेजेराव नोंहा टाइमजों थांनांगौ घड़ीजोंसो थांनांगौ घड़ीजों नों थाङाब्ला थांनो हाया ओंखायनो मोनायाव जुदि नोङो 3 घन्टा 4 घन्टा फरायोब्ला मोननैजों 8 घन्टा जुदि नोंसोर फरायो आं नोंसोरखौ होनो जे नोंसोर माब्लाबाबो 90% खम नम्बर मोना माब्लाबाबो मोना नोंसोर जिखि फरायसालियाव फरायाथों माने मोनथिबायना जुदि सानफ्रामबो 8 घन्टा फरायो दा 8 घन्टा नङा बाखि दिनाव 6 घन्टा फराय मोनायाव 3 घन्टा बेलासियाव 3 घन्टा मिलायनानै ला हराव बांसिन फरायनोब्ला फुङाव खमसिन फराय फुङाव बांसिन फरायनोब्ला फुंनि 4टायाव सिखार अब्ला बांसिन फरायनो हायो बिदि टाइमखौ एडजास्ट खालामनानै लानांगौ 16 घन्टा फरायग्रा 14 घन्टा फरायग्राया जुदि 90% मोनोब्ला नोंसोरबोथ' खम नाम्बार मोना फरायाब्लाबो 40% आजिखालि मोनो 45% मोनो 60% मोनो नंगौना नङा 70% मोनो 1-2 घन्टा फरायनायजों नोंसोर बेसे मोनो होमब्ला आरो जुदि नोंसोर 4 घन्टा बारायनानै फरायबावोब्लाथ' 100निबो बारा नाम्बार मोनो नोंसोर 100%निबो बारा मोनो मोनथिबायना बै जे स्टेन्ड खालामग्राफ्रा जेखौ बुंदों जे आं 16 घन्टा फरायदों आं बेसेबां मोनखो 98% 99% नोंसोर बेसेबां घन्टा फरायखो 2 घन्टा परीक्षा समाव हयथ' 4 घन्टा 4 घन्टा फरायनानै नों बेसेबां मोनखो दानाबा 45% 60% आच्छा 60% जुदि नों 4 घन्टा फरायदोंबा 4 मोननैजों बेसेबां जायो 8 घन्टा होमबा 8 घन्टा मोनबाथ' नों 120 नम्बर मोनगोन बा 80 नम्बर मोनगोन 80% होमब्ला नोंनि मेरिटआ बैसिनिख्रुइ बांसिन नंगौना नङा नों सिनायनानै नायलाय नङा बिसोर 18 आवार्स फरायनानै बेसे मोनदों आरो नोंसोरो 4 आवार्स फरायनानैनो बेसे मोनदों 4 घन्टायावनो दैट मिन्स आरो जुदि नोंसोर डाबल टाइम फरायोमोनब्ला नोंनि नाम्बारा डाबल जागौमोन ओंखायनो नोंसोर मालाबाबो रावनिबो खम नङा मात्र आखलखौ एसे सोलायनांगौसो फरायनांगौ आरो दानि दिनाव फरायाबा उपाय गैला खारन नों बिफाया जेखौ मावो बेखौ नों दा मावनानै मोनजाया दा नोंनि बिफाया साख्रि मावो हमना लादो बिफाया रिटायार जाबा बेखौ मोनगोन नामा गोदो जोंनि दिनाव मामोन हामोन हाबु आफाया थैयोब्ला बे एखे हाबुआ थायो आरो जोङो नांगोल लानानै हालेवनानै जुदि सोलियोब्ला आफा बायदिनो जोङो आरोबाव गामियाव सोलिलांबाय थानो हायोमोन नाथाय दा नोंनि बिफाया हयथ' सोरबा थिखा होदों थिखा मावदों नों बिफाया थैयोब्ला बिफानि थिखाखौ नों मावना लानो रोंगोन नामा नों रोङा नंगौना नङा दा बिफाया दखान होदों नोंथ' दखानावनो थांफेराखै बिफाया लाङाखै बिफाया थैब्ला नों दखान होनानै जानो रोंगोन नामा बोरै रायलायहैनांगौ बोरै मानांगौ मालखौ बोरै लाबोयोमोन बोरै मा खालामोमोन नों रोंला नंगौना नङा गतिके बिफाया जि दा दिनै आं स्पिकार आंनि फिसाया आंनि स्पिकारखौ मोनगोन नामा आंनि एमएलएखौ मोनगोन नामा मोना ओंखायनो आंनि फिसाया गाव हिसाबै थांनानै थानो थाखाय बियो खस्थ' खालामनांगोन बियो फरायनांगोन बियो गियान लानांगोन बायदिसिना बिथिंनि सोमोन्दै बेहा नलेज थानांगोन ओमफ्राय बियो गाव जेखौ हायो बेखौ मावनानै जानांगोन बिफाया जेखौ मावो बियो बेखौ मावनो हाया दिनैनि दिनाव बे आथिखालाव जाहैबाय बिमा बिफाया जि बेखौ फिसाया मावनो हाया मावनो मोना मोनथिबायना ओंखायनो गावनि जिउखौ गावनो दानांगोन नालाय
जोङो फरायनायाव थैथां गोसो होनांगौ आरो फरायब्ला हायिनि खुनु खोथा गैया आथिखालाव सरकारा जोंनि फरायसा फरायसुलिया जाहाथे माबा मोनसे आंखालनि थाखाय थाबथानांगौ जाया बिनि थाखाय फिस गैयालासे एडमिशन फ्रि एडमिशन खालामना होबाय नङा होमबा लासैनो दा लेखाखौबो फ्रि खालामगासिनो दङ इउनिफर्मबो दिनै होनो नाजानाय जादों सोरबाया बेखौ आरो गाज्रि क्वालिटि बायनानै फैसा जायोबा माथो खालामनो नंगौना नङा खिन्थु सरकाराथ' होदों नंगौना नोंनो होदोंना होआखै मिड डे मिल बै जे ओंखाम जाहोयो बिदि होआखै होनबा सरकारा जेसे हागौ गासिबो होदों नों खालि फराय आगोलाव न'आव दुखिया बियो साहाबो मोनलोंलाङा बिस्कुटबो मोनजालाङा स्कुलाव थांनानै फरायनांगौआ बिराद गोब्राबमोन नाथाय दानि दिनाव बेसे अबस्था गैला आरो सरकारा बेखिनि होबावदों हस्टेल जुदि गभर्नमेन्ट स्कुलनि हस्टेल थायोब्ला बे हस्टेलाव थाग्रा स्टुडेन्टसफोरनि थाखाय आधाखौनो सरकारा होयो बेसेबां हाजार होयो दा मासाव टटेल मासाव 700 तो मासाव 700 करि माने फ्राय आधायानो जाफ्रामो आरोखि हस्टेलाव थानानै जानाय गभर्नमेन्टआ बेखौ होयो आरो हायार एजुकेशन लानायनि कोचिं होगासिनो दङ दा यूपीएससी एपीएससी नि कोचिं मेरिटखौ लानानै माने कोचिंखौबो फ्रि होबाय गतिके मा सुबिदा होआखै सरकारालाय दा गाव लानांगौ बे सुबिदाखौ फरायनायाथ' गावनि बिमा बिफायाबो जेबो खालामनो हाया फरायनायखौ नों फरायब्लासो नोंनि खर'आव मखस्थ' थागोन आं बुंनाया मारै मखस्थ' थानांगौ ओंखायनो नों खस्थ' खालामथारनांगोन नों फरायथारनांगोन नों गोसोआव लाथारनांगोन अब्लासो नंगौ बिमा बिफायाबो आजिखालि जथेस्थ' दायित्व दं उन्दै समनि गथ'खौ बिमा बिफायासो लाइनआव लांनो हागोन स्कुलाव थांनांगौ न'आव फरायनायनि परिबेस होनांगौ आबहावा फिसाखौ डाक्टार इन्जिनियार खालामनायनि सिमांखौ बिमा बिफाया नुग्रोनांगौ बिनि थाखाय फिसाखौ माब्रैहाय टिउसन होनानै मोजां खालामनो हायो गाव रोङाब्लाबो बेखौ बिमा बिफाया लानांगौ न'आव दावराव दावसि जायाजासे बोरैहाय फरायनायनि थाखाय मोनसे आबहावा दानानै होनो बेखौ बिमा बिफाया खालामनांगौ बे बिमा बिफानि दायित्व नङा होमबा गतिके बेखौ बिमा बिफाया खालामनांगौ साफ्रोमबो बिमा बिफायानो फिसानि फारसे अननाय थानांगौ जे आंनि अन्थाव बाथाव फिसाखौ आङो डक्टर खालामगोन आंनि अन्थाव बाथाव फिसाखौ आं मालायनि सिङाव लेबार मावनानै जाहोआ आं बेखौ इन्जिनियार खालामगोन आं बेखौ अफिसार खालामगोन हायाब्लाबो सरकारि फिसाब्लाबो आङो आं थांनानै थानाय समाव साख्रि मावनाय आं नायलांगोन आंनि फिसाखौ बे साननाया साफ्रोम बिमा बिफानाव थानांगौ बे बिमा बिफानि खिन्थु नोंसोर फरायसा फरायसुलिया गावनो बुजिनानै जुदि फरायाब्ला मालाया नोंखौ जेबो खालामनो हाया नों बिराद राय सोरखौबा सरकारखौ राय मन्थ्रिखौ राय लिडारखौ राय बिमा बिफाखौ राय मुलाम्फा जेबो गैया नों सेसबा सेस खासै नंगौना नङा बेबायदि अबस्था ओंखायनो गुन गोनां जिथु सोलोंथाइ बे जाहैबाय नोंनो गाव गिबियाव गुन गोनां मानसि जानो नाजाग्रोनांगौ फरायनायनि बेसेनखौ गाव बुजिग्रोनांगौ मुल्यखौ अब्लासो नों सासे गुन गोनां फरायसानि दारै सोलोंथायाबो गुन गोनां जाहैगोन आरो नोंनो थिग नङाबा नङा होमबा नों बोरैहाय माने सोलोंथाइखौ मोजां खालामनो सोलोंथाया मोजां जागोन फरायसाफ्रा जेब्ला मोजां फरायो दिनै प्राइभेट स्कुलाव फरायनायफोर गासिबो इन्सट्राक्सनफोरखौ मानिनानै फल' खालामो होमवर्कफोरखौ खालामो प्रजेक्टफोरखौ खालामो समाव स्कुलाव थाङो गार्जेनफोरखौ बिमा बिफाखौ थोनहरो मथे बिमा बिफाया जि नांगौ बेखौ जगार खालामनानै नागिरनानै होयो नङा होमबा बेबायदिजों सोलोंथाया दिनैहाय माखासे प्राइभेट स्कुलफ्राव आवगायलांगासिनो दं दा ओंखायनो जोङो सरकारि स्कुलाव फरायनायाबो जों गावनो गावनि आब्रुथिखौ बानायनानै लानांगौ फरायसालियाव थांनाय फैनाय डिसिप्लिन न'आव फरायनाय डिसिप्लिन फरायसानि गेजेराव नों देरबा मा जाहैगोन नों बबे लाइनखौ फरायनो नागिरदों बेफोरबायदि मोनसे सावरायनाया फरायसा समावनो जानांगौ जे नों मेडिकेलाव थांनो ना इन्जिनियारिंआव थांनो खुनु बेकार खोथा दारायनाय फरायसा समाव दा नाङै खोथाखौ दारायनाय बेबायदि खोथाखौल' रायलाय जि नोंनि फरायनायाव मदद फैगोन नोंनि गावनि जिउ खुंलायनायनि लामायाव माबा मोनसे गियान बारायगोन बिदै बाथ्राखौ जों सावरायनांगौ मालायनि बाथ्रा जोङो सावरायबाय थानो नाङा मालायनि बाथ्रा सावरायबाय थायोबा ओरैनो नोंहा गावनि खामानिया थालांगोन आरो नंगौना नङा दा सोरबा लोगोनि गाज्रि उमुगाव ओरै जादोंनो ड्राग्स जादोंनो ओरै जादोंनो नों रायलायबाय थानोसै
अब ड्राग्सआ माबायदिब्ला जानायखौब्ला सानग्रा साना सानबाय थायोब्ला आंबो जानायगौलै मा जागोन जानायबा घटनाया ड्राग्स जायै जायै जोंनि गोबां फरायसा फरायसुलिनि जिउआ दिनैहाय धंस जाबाय गोबां बिमा बिफायानो अन्थाव बाथाव फिसाफोरखौ आरो दिनै न'खराव आंखालानो गैया मा नांगौ होनो हायो होनब्लाबो फिसाया ड्राग्स जानानै दिनैहाय खायफा थैबाय खायफा बिमा बिफानि मोखांखौ नायनो रोंला खुनु खोथा रायज्लायबाबो गाज्रिबाबो रेसपन्स होनो रोङा बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा मोनथिस्लाबा जासे बे जायो नोंसोरबो दा बेफोर खोथाखौ सांग्रां जानांगौ सोरबा जासिबानो होबानो गोथाव होनबानो जेबो बुस्थुखौ दाजा मोनथिबायना जादावबा माथो गोथाव मोनदोंब्रा लाबोबावलै नंगौना नङा लाबोनायाव जानायाव जानाय जोबनायाव मा जाहैगोन जायाबा थानो हायो न'निफ्राय खारखोमा लांनो नोंनो सोर होफैबाय थामब्रा जानोबा बै मथंगा सेराव फै नङा होमबा बै फुथिमारि दालां खाथियाव फै बिदि जागोन ना जाया सोरनिबा थालिर बारियाव फै उमुगाव फै नै खारखोमानानै जाग्रा जालांबाय ड्राग्सआ दा जोंनि स्कुलावनो सोलिगासिनो दं ड्राग्स लायोब्ला मानसिया 6 बोसोरसोनि उनावसो बेनाव ड्राग्सआ जिथु खहा खालामदोंना एटाक खालाम बियो नुसारो आरो एसे जायदुं जालांनाय जानाय थिग गैयै लोंनाय थिग गैयै साखोन सिखोन थानो रोङै बिदि जाहैनाया अलसिया 6 बोसोरसोनि उनाव गोदाव सोराव बे आखला नुजाहैयो आरो 6 बोसोरनि उनाव बियो जायाबा थानो हायै जायो दा जोंना गोरोन्थिया माबा जायो जोंहा स्कुलावनो मोनजाखाबाय मालाबा चकलेट होननानै मालाबा माबा मोनसे होननानै मालाबा निजे गोथावलै होननानैहाय बे थिंख्लांनि थिख्लि मोखैनि माबा जाग्रा मोना आजिखालि प्लास्टिकआव हा बे टाइपनि बुस्थुफोरजोंबो बुस्थुफ्रा फैबाय जाबाय स्कुलाव मेट्रिक पास जाबाय सिङाव अलरेडि हाबनानै दंहैखाजोबसै ड्राग्सआ एटाक खालामगासिनो दं नोंखौ जेब्ला कलेजाव फरायहैबाय नाख्लायहैबाय बियो माने गतिके बेनाव सिम्पटमा ओंखारबाय दानाबा ड्राग्स जानाय दाना मा सानसै बिमा बिफाया कलेजाव फरायनानैसो गाज्रि जाहैदों सानबाय थानोसै खिन्थु स्कुलावनो जालांखानाय बुजिबायना ओमफ्राय जोङो गामिफ्राव माफ्राव तामुलपुरफ्राव जों रावबो सिनसियार नंला स्कुलफोरखौ जों सानला जोंनि स्कुलावबो बिदि जाखोमागासिनो दङ जों बेखौ नायला नालाय बयबो साननोसै स्कुलाव फराय मेट्रिक पास जाहैयो 6 बोसोरसोनि उनाव बायहेरायाव फरायहैयो खालि जों सानबाय मिज'रामनि स्टुडेन्टसफोर लोगो मोननानै जाबाय दा मणिपुरनि स्टुडेन्टस लोगो मोननानै जाबाय दा मेघालय अरुणाचलनि जों लोगो मोनलायनानै जाबाय दा नै जों बिदिसो सानबाय थायो नङा बेवहायनो जालांखायो नाथाय जों माब्ला मोनथिहैयो जेब्ला बियो कलेजाव फरायो होमब्ला बियो एटेक खालामो दा नोंसोरबो मोनथियालासिनो जादोंबा जाहांबायानो खोमा बुझिबाय खुनु दिन दाजा मालायनि बुस्थु होनाय दे बाबु मिथिगौ नोंसोरो बुजिदों बुजियाखै आं बुंनायखौ बुजिदों चकलेट होबाबो दाजा मालायनिखौ गाव मोनथिनायखौल' जा गावनि बुस्थुखौल' जा हा लाइफआ जिउआ बिराद बेसेन बरहा आरो बे जिउखौ जोङो खोमाना लानो नाङा जोंनि बिमा बिफाया बेसेबां अन्थाव बाथाव गावनि फिसाखौ हायाव दोनहां मायाव दोनहां माबायदि खाङो नोंसोरनो मा नांगौ फरायल' मा नांगौब्ला बिदि होनो होना मानो होनो अननाय जुदि जों बेखौ फोथाय खेबस' खालामो बिफानि अननायखौ बिमानि अननायखौ जों जुदि गाज्रि खामानि मावो फोथाय खेबस' खालामो मा जागोन जोंनि जिउआबो सेस जोबनायाव नङा होमबा नोंसोरनि जिउआबो गासैबो सेस ओंखायनो बेफोरखौबो फरायजायैजों लोगोजों साबधान जानांगौ दा ओंखायनो आंनि खावलायनाया बेल' गुन गोनां सोलोंथाइया हारसिंनो गुन गोनां जाया गुन गोनां फरायसा जों जाग्रोनांगौ बयबो आरो गुन गोनां फरायसा जायोब्लानो आदब गोरों बुजिबायना खायदा गोरों जेरावबो आखा फाखा फरायसा नोङो जानो हागोन आरो जोंनि जिउआ माब्लाबाबो रावबो रावखौबो नेनानै थाया समा रावखौबो नेया समा खारबायनो थागोन दा नै जों सोङाबाबो टाइमा थांगासिनो दं नङा होनब्ला मालाय मोनाहैगोन दा बे रावखौबो नेया नोंबो देरबायनो थागोन नोंनि सोलोंनांगौखौ जुदि बे सोलोंसा समावनो बैसोआवनो जुदि सोलोंनानै लायाब्ला नों उनाव सोलोंफिननो हाया जोंखौ इसोरा माबायदि जोनोम होदों बिमानि गोरबोआव जोनोम होबाय देरबाय एसे गेलेबाय बिनि उनाव स्कुलाव थांनांगौ फरायहैनांगौ फराय नोङो 20 बोसोरसो जाहैबा 22 बोसोरसो जाहैबा
नोंनि फरायनाया जोब्बाय मास्टार डिग्री लाबाय नोङो MBBS जाबाय नोङो BTech जाबाय नोङो BE जाबाय नोङो मिथिबायना बेबायदि ग्रेजुएसन लाखांजोब्बाय बेनिफ्राय नों मा फरायनो आरो फरायबावबाय गथिखे 24 बोसोर जाहैबाय 24 बोसोरनि उनाव MA बो जोब्बाय हा बुजिबाय PG खालामजोबसै जेरावबो आरो सोरबा फरायबावबाय 1-2 बोसोरसो नङा होमबा PhD खालामबावबाय गथिखे थांबाय थाबा 26 बोसोर 27 बोसोरसोआव फरायनाया जोबहैयो नाथाय जोंनि गुबै फरायनाया सोलोंनाय बैसोआ 22 स्टेजआवनो जोबहैयो 22 स्टेजनि उनाव जोङो सोलोंनांगौ नों जिखिनिखौ फरायबोबाय रोंबोबाय बेखौ एक्सपेरिमेन्टआव थांनांगौ माने नों माबा मोनसे मावनांसिगौ आफ्टार ग्रेजुएसनाव नों माबा मोनसे मावबाय सोरनिबा सिङाव थानानै आरो सोरनिबा सिङाव थानानै नों जेखौ रोंबाय बेखौ 30 इयार्स एजनिफ्राय नों निजे मावनांगौ बे एक्सपिरियेन्स बे सोलोंनायजों बेनि उनाव 30-35 तो हाबा जाबाय हाबाथ' लाखानांगोन बेसे गोलाव दंबावो हाबा जानो नोंसोर सानदो गावबा गाव जिउखौ बेखार जानो बेसेबां गोबाव दं बेखार सबसे डेन्जारा जाहैबाय बेखारा माला जायो जेब्ला नोङो MA पास जानानै फरायनायावथ' जबरदस्त फरायनोसै नोङो MSc नङा होमबा बा नोङो BTech फरायबाय BTechआ मा नोङो 18 इयार्सनि उनाव हाबो बेसेबां इयार्स 4 बोसोर नामा टेक्निकेला 18 19 20 21 22 बोसोर बैसोआवनो BTech जाबाय तारमाने नों मा जाखो बेखार जाबाय साख्रि मोनाबा माबा मोनसे मावाबा बे बेसेबां डेन्जार लाइफआव उन्दैयावथ' नाख्रांलाय ओरैलाय लोगोजों एकदम स्कुल कलेज बेसेबां इन्टारेस्टिं नंगौना नङा बिमा बिफाखौ दम हैबानो फैसा मोनो नंगौना नङा नाथाय जेला नों पासिं आउट जानानै फैबाय मा जाखो नोङो बेखार जाबाय लोगो लोगो माबा मोनसे जुदि मावा होनब्ला नोंनि रोंनायाबो लासैनो नोंनिफ्राय जानगार लांसिगोन नों बावनो हमसिगोन ग्रोब ओंखायनो जिबना बिराद थान आरो समानो हबनिया बेजों मिलायनानै जों थांनांगौ आं बेखौ बुंबाय थाङै थुङै 30 इयार्सनिफ्राय इन्डिपेन्डेन्ट जायलाय आरो मानसिनाव अहंखार बिमा बिफानि खोथा खोनासङा गिदिरफोरनि खोथा खोनासङा औ नोंलाय मा मोनथिगौब्ला जोंसो मोनथिगौ आंखौ रायनानै मा जानो आंसो मोनथिगौ बिदि होनग्रा जायो मोनथिबाय हाबा लानो थिनबाबो नों लाबानो जाबाय होनो बिमा बिफाखौ मोनथिबाय नों जुदि बुङो बाबा मोजांलै ओरै हाबा जादोब्रा ओरै नोंसोर लाबानो जायोलै आंखौ दा 30 इयार्सनि उनाव बियो खुनु खोथा खोनासङा बे फिसालायानो जा फिसाजोआनो जा मोनथिबायना नोंसिनाव दा अहंकारा लासै दावबोगोन 30 इयार्स जानाय लोगो लोगो नोंसोरो बिमा बिफाखौनो शत्रु सानगोन गिदिरफोरखौ शत्रु सानगोन आरो नोंसोरखौ बुजायबाय थाबा रागा जोंगोन मोनथिबायना जोंखौ जाम्बा बायदि मानो बिदि बुंबाय थायोब्रा मोनथिया थारमाने नोंनि ब्रेनआ मेच्योर जाखांनायनि उनाव नों गावनो मोजां गाज्रिखौ सायख'नो हाबाय नुनो हाबाय ओंखायनो गाव डिसिसन लागोन मालाय बुंनायखौ मोजां मोना आरो बे समाव मानसिया मालायनि सिङाव थानानै खामानि मावनो हाया थारमाने 30 इयार्सनि उनाव नोंहा सोलोंनायनि लाइफआ गैला बुजिबायना 30 इयार्सनि उनाव नों रावनिबो आन्दाराव थानानै सोलोंनो हाया जि सोलोंनांगौ 30 नि आगोलावनो 30 नि आगोलाव नोङो सोरबा बसनि आन्दाराव जुदि खामानि मावो प्राइभेट कम्पानियाव मायाव रायबाय थाबाबो नों मिनिबाय थानो हायो बिराद फाग्लालै जोंना बसआ थिग होखायो होननानै मोनथिबाय बेखौबो नों मिनिगोन 30 बोसोर जाबा साला मा जाखादोंलै आं मावलालै आं बेनाव नङा नङा बेजों आं मानो रायजाबाय थानो गतिके नांगौबा मावला बेनाव खामानिखौ खारनोसै आं नंगौना नङा मानो 30 इयार्स जाबाय नोंनि जिथु टलारेन्सि नों जेखौ सहायनायनि नोंनि जिथु गुन बे सहायनायनि गुना गैया जायो मानसिनाव बुजिबाय ओंखायनो नोंसिनि लाइफखौ नोंसोर सुनानै ला 25 बोसोर बैसोनि गेजेराव नोंसिनि एजुकेसना जोबनांगौ 25 निफ्राय 30 इयार्सआव नोंसोरो सोरनिबा आन्दारावबाबो खामानि मावनांगौ बुजिबायना मास्टार मावनोबा प्राइभेटआवबो माव टिउटर हिसाबैबो माव 1000बाबो माव जाहाथे मास्टारा मा बुस्थु छात्रफोरखौ फोरोंनाया माबायदि बिनि मोनसे नोंहा एक्सपिरियेन्स थायो जितु एक्सपिरियेन्सजों नोङो आफ्टार 30 इयार्सआव गुड टिचार जाहैनो हायो हाबा मोनथिबायना साख्रि मावनानै प्राइभेटआनो जा जियानो जा आदारवाइज नों बिजनेस खालामनोब्ला साहा दखानावबो नों था गिलासबाबो सु 5 बोसोरखौ रायजा
फैसाबो खामायगोन दखाना मारै सलियो बिनि थाखाय इनभेस्टमेन्ट बेसेबां थाखा नांगौ सानसेयाव बेसेबां सिनि बेसेबां आटा बेसेबां मैदा बेसेबां जन मानसिया साहा लोङो मालिकआ बेसेबां लाब जायो बेखौ सोलोंनानै ला आरो निजे साहा दखान गंसे 30 बोसोर बैसोनि उनाव बुजिबाय सबखौ नों जे फार्म नखराव थांफा दुब्लियाव नाय माब्रै खेथि मावो माब्रै हासार होयो माब्रै मा खालामो हा बिननाव बोरैहाय गासै बुस्थुफोरखौ फिनिशिं खालामनानै मार्केटआव बोरै खालामो बेखौ नोङो सोलों नायनानै ला आरो अब्लाना नों निजेनो खेथि मावनायखौ हेन्डेल खालामनो हागोन मोनथिबायना दाउ अमानि फार्म नोंसोरजोंबा थाफा मावफा माबायदि दाना बबेनिफ्राय जोलै लाबोयो माबायदि फानो मावबाय था बिनि आन्दाराव रायजाबाय था हिसाबा मानो बिदि जाखो बे मानो बिदि जाखो होमबाना लासै लासै नोंनि माथायाव हाबबाय थागोन अ बिदिसो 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 बिनि उनाव आफ्टार 30 इयार्स नों दाउ फार्म खालामदो अमा फार्म खालामदो मा खालामो गतिके लाइफआ बे 25 बोसोर दा नोंसोर बेसेबां बोसोर जाखो सानदो खै बोसोर दंबावो 25 इयार्सनि उनाव नोंस्रा सोलोंनांगौ मालायनिफ्राय ओमफ्राय प्रेक्टिकेल मोनसे गावखौनो गाव आनजाद खालामनांगौ 30 इयार्सनि उनाव लाइफआ सेटेल जानांगौ ओंखायनो फरायनाया गावनि सायाव गाव इच्छा थायोब्ला जेखौ गाव रोङाखै बुजियाखै मालायनिफ्राय सोंनानै लानो हायो मालायनिफ्राय सोंनानै लानो हायो आरो मालायनिफ्राय सोंनानै लायोब्ला नों गासिबो जिउआव जेखौ हाख'वाखै बेखौबो नों मालायनिफ्राय मोनलाङोबा नोंनि रोंनाया आबुं जालाङो ओंखायनो दा आंनि खावलायनाया बेल' नोंसोरो फुङावनो सिखार हागौमानि नाजा 5टायाव सिखारनो नाजा 4टा 4:30 सिखारनो हायोबा मोजां 6 घन्टा उन्दुनांगौनो 5 घन्टा उन्दुबाबो जायो किन्तु 6नि बारा दा उन्दु थिग दं फरायनायखौ एडजास्ट खालामनानै ला फुङाव नों जुदि 5टानिफ्राय फरायो 7टासिम फराय बिनि उनाव एसे न'आव हेल्प खालाम दुगै लोब हा संजा बिनि उनाव स्कुलनिफ्राय नोंसोरो हयथ' 3टासोआव गलाङो नङा होमबा 4टासोआव न' सहैगोन गतिके नोंसोरो 5टायाव दा फराय 6टानिफ्राय फराय 7 8 2 घन्टाबाबो फरायग्रो बिनि उनावथ' 9टा 10टा फराय जेसे हागौ किन्तु मिनिमाम फरायनायनि अयभासखौ नोंसोरो खालामग्रो बे आंनि खावलायनाय मोनथिबाय आंनि खावलायनाय जोंनिबो जिउआ नोंसोर बायदिमोन दिनै आं स्पिकार जादों बिराद मानसि गिदिर बायदि नोंसोर हयथ' नुदों दा आंनि जिउआबो नोंसोर बायदि गामियाव थानाय गामियावनो फरायनाय गामिनि स्कुल बिदिजोंनो नाथाय सोबावनो जेखौ आङो जिउआव मोनदों बेखौनो गोसो होनानै आं नायदों बुजिदों सोलोंनो नाजादों बिनि उनाव मावबोदों आरो बे मावबोनायनि गेजेरजों दिनै बयनिबो अननायाव बयनिबो मददाव फैयै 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 कन्टिनिउआसलि आंनि बे रायजोजों थानानै खामानि मावबोनायनि बेलायाव दिनै आङो स्पिकार जानानै दं दा मोनथिबायना 88आव मेट्रिक होदों आं सेकेन्ड डिभिजनल' मोनदों 88 बेसेबां बोसोर जाखो 88आ दा 32 बेसेबां जाखो 33 ना 33 जायो नामा हा 33 34 हाबबाय 34 इयार्स जाहैबाय नोंसिनि बिफाफोरनि सम नङा होमबा बियो गतिके आङो 88आवनो मेट्रिक पास जादों बिनि उनाव कलेज फरायबाय आन्दलन मोनबाय आन्दलनाव थालायबाय बिनि उनाव आरो एग्जाम होलायबाय थालायबाय बेबायदिनो फरायै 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 फरायनाय लाइनफ्रा जोंना आन्दलन मोनफ्लांनानै गोदाव सोराव जादों नाथाय नोंस्रा दा बेबायदि मोनसे आबहावा गैया ओंखायनो फरायनायनि गेजेरजों अकल डक्टर इन्जिनियारल' नङा मानसिया जिउआव गासिबो बिथिंथिंनो जानो हायो फरायनो हायो हा गासिबो बिथिङावनो आरो बे नङा जे नों साइन्स फरायबा खालि साइन्सनिल' खामानि मावनांगौ मालाबा नों बुजिहैगोन आं बेखौसो साबसिन मोनो गतिके नोंनि फरायनायजों सोमोन्दो गैयै खामानिखौबो नोङो जिउआव मावनो हायो आरो मानसिया हायैजोबो गतिके फरायनाया जाहैबाय गियान आरो नोंनि खामानि मावनाया जाहैबाय नों माखौ माने माबा खालामहैनो हायो मा होनो गोसोआव मोजां मोनहैनो हायो आरो जेराव नोंहा स्किल थायो आखा फाखा नों जेराव एक्सपार्ट जिबनाव बे खामानिखौनो मावहैनो हायो मोनथिबायना बेबायदिनो फरायनाय गोबां बिदि जाया होमबा दा सोरबा फरायदों मोजां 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 थांबाय खालि फार्स्ट डिभिजन 80-90% बिनि उनाव बे मा जाहैखो डक्टर बुजिबायना सासेया गाधा खांग्रां खुग्लुब खुनुरुखुम थार्ड डिभिजन थाङै थाङै मेट्रिक पास जाबाय थाबाय बे मा जाखो थिखा मावबाय खेथि मावबाय फार्म मावबाय
जोबनायाव बे नार्सिं हम खुलिबाय बिनि आन्दारावसो दानाबा डक्टर जानानै साख्रिया मावफैनांगौ जायो गतिके जिबनाव बहुत धरन व्यक्तिगत नाजानायनि गेजेरजों माब्ला मानसिया मा जायो बेखौ जों रावबो बुंनो हाया नाथाय गावनि नाजानाय थानांगौ गाव नाजानाय थायोब्ला लाइफआ नों आर्ट्स फरायबा जे स्पइल जाबाय दासान आं डक्टर लाइन फरायफ्लांनानै आं स्पइल जाबाय बे दासान बेखौनो कमप्लिट खालाम बिनि बादैबो नोङो दस्रा प्रफेसनाव खामानि मावनो हायो थिग दं स्कुला मालाबाबो नोंसोरनि शिक्षायाव नोंसोरखौ आखा फाखा खालामनो हाया फोरोंगिरिया माब्लाबाबो नोंसोरखौ फोरोंनानै गासैखौबो स्टेन्ड खालामनाय स्टुडेन्ट खालामनो हाया नङा होमबा मोजां बिल्डिं न'आनो नोंसोरखौबो मोजां फरायसा खालामनो हाया गासिबो जेरावबो एखे प्राइभेट स्कुलाव फरायबा कारा साबसिनाव नों फरायनांगोन नालाय नों रोङो गैया नालाय नों अबहेला जाबाय नोंखौ हगारनायाव जला आं दहाय बुंनाय बायदि जे नों जुदि न'आव 2 घन्टा जायाब्ला नों बोरैहाय रोङो नों जुदि गावनि फरायसालिनि फरायनाय आयदानि सायाव इयुनाव मा जाहैगोन बेफोरखौ लानानै सावराया माखौ बुजिदों माखौ बुजियाखै आं बेखौ बारा पात्ता मोनहैनो हमनो हाया नों लोगोजों रायलायलाया होनब्ला नों बोरैथो फरायनाय गेजेरजों गावखौ साक्सेसफुल खालामनो हानाय दा ओंखायनो आं गोलाव बुंनो सानाखिसै आं सानो बेफोर गासै बाथ्राखौ नों गोसोआव लाखि नोंसोर गोसोआव लाखि आरो इयुनाव जाहाथे गसंनो हायो साफा साफा बयजोंबो मोजां मोनजानो हानाय सेंग्रा सिख्ला नोंसोर जानो हायो नोंसोरनि जिउआ जेब्लाबो मालायजों बाख्नायजानाय आरो मालायजों जेब्लाबो फल' खालामजानाय जानो हायो बेखौनो आङो मिजिं थिदों आरो बेखिनि बाथ्राखौ बुंनानै नोंसोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों गाहाय आलासि सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा गुन गोनां